गाइस लोगोफोर नै बेरे हान्दिलद खावदों आरोना। बाव दागाखा आखिलाङा हाबा जागोन। नायलाय माबायदि बेरेया नोगोर गिदिरखा नै बेलाय हान्दिलर आरोना नै नायलाय। जो बिदि नै नै। ओमफ्राय दा नोगोर बुरजाखा। आयु फाग्लासो जोबाखा गैखाला सेस। मामिखौ देखायदोब्रा मामिखौ। ओइ साथामखा। मामिखौबो देखायदोब्रा। मामि नों जाय। जायो। मोजां मोजां माबा मोजां र'। गोथाव जाथारबाय ना बरियाखालै सथिबो खावनो जेबो मोनखाया खावनो गोरलैथारखा माथो। खारजों बोनायासो। राजायाथ' गिनानै खारबावदोंसो। खारबावाखै माथो। खाराखै आंथ' जेबो जाबावाखै। एफा मोजां आयु। सावना होदां। जोजानो गिनाया राजाया बाबारे। आंनि अर गैयाबा सोरनि हागौमोन नों। फाग्लालै गावनाथ' सथि। ज'सेनो गोमोनदों। हैद जोआ जाम्बि बे जोयो। जोआखै नङा। बेरे गोनांखायसो होना गारबोदों। दैयाव सिनायखौसो बेरे माबारा। गोनांखायसो होना गारबोदों। बिथिं दा थांखा। फिथा। आइनि उनाव ओरै फैदो। फैयाखै। बेखौ नुवाखै। नङा बिथिं फैनायालाय मा जानांगौ। नायलाय नै लोगोफोर आयु वाव वाव वाव। गोथाव जागोनदां ना लाय। जागोन जागोन। गोथाव जागोनथ'। दाख्लैबो जाखांबाय जोंहा। नुदों नै माबायदि गिदिर गिदिरखा। आयु नैलाय नै दा जिरगासिनो दं आरोना लोगोफोर। नैबे जाजागोन ना जाजायाथाय। मोजां मोननोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब गोसोम खालाम गोसोम लोगोफोर। नै आंनि चेनेलावहाय नालाय नै। दों बिसोर बिमा जानोसैमोन। बेथ' बिमा जायोब्रा। नैलाय नै बिसोर माबायदि जाखोमोन नै। मोजां माबा। जानोबा फै। ओमफ्राय बाहाय माबानोसै बाहाय लाबोनानै माबा फैबा मोनसै। बेखौनोथ' होनदोंमोन आं। थुदो। अखाया थ' बेयाव थ'। आव नै। थलाय थलाय थिंजाय थ' होमबालाय औ हमलाय आजा आंखौ अखा हायालै। हमलाय हमलाय हमलाय। आयौ बेरेया। थलाय थलाय। नैबे मोनसे गेलेबायहाय। लाबो बे। बेरेखौनो फिसिथारो नामा? बेबो। गबाय ए। बैलाय अराय जोंगासिनो ओरै। ओइलाय। बेरे खारनायसो होना गारबोदों। अबे? बावनो। बैयाव। नुहुरालाय बिरनायखौ मबाइलाव। खामफ्लाया। खामफ्लाय लाबोलाय खामफ्लाय। खामफ्लाय लाबोलाय। गुवार खालाम। बेखौ गुवार खालामना दोनदो। फ्रिबे बै साथायाबो दोनलाय। माबाखौ। फ्रिबे बै साथायाबो दोनलाय। साथाया बैथिं दोन नोंथां। हो? आयु ए आंलाय जोबायसो नंदोंब्ला। बोरै? बियो होननाया दाना ओइ ओमफ्राय नोंसोर मा खाथियाव थाखो? नै आं मोजां साय मोजां साय बेबायदि गोरलै गोरलैखौनो गोरलैखौ ला। गोसोम गोसोमखौ दाहो। सायगासिनो दं आरोना जों नै। देलाय। माबायदि दा जागोन आरोना लोगोफोर। गथ' गथाय जानो जागोन। आबौ फैयालै। दायो बेलासियावसो दा। आयौ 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 बेरेलै सथिबो। अखा हाबा फैया होननाया। औलै सालथे। नै सालथेया जोंना। आंना फिसालथेया नै लोगोफोर बेनो हाथाय सालावसो सालथेयानो। सालथे। फिसौ मिनिबावबा सालथेया आंना देनजारलै। नों जायो नों नोंबा। माबा बिदैसो गलाजोब्बाय नै। लासै बे गेब्रुबायब्रा गेब्रुबायना। गेब्रुनानै बिदै गबाय आरो। नायलाय सोर सोर सायदों नायलाय बेरेखौहाय। सिनायथि। थांलाय आं बे खिलिबालाय थांलाय। फामे। होद सिथा। बेसोर बे। सोर? बे। बे जाहैबाय माबा बुंखे माहाजोन बियो दा बेरे सायगासिनो दं आरोना नै नायलाय बेरे सायगासिनो दं बुंखे माहाजोना। खानायाबो नोगोद गोलाव खानायलाय आइयै थेरेनाम साइसनि लाखानायसोबाव। नालाय बाब्रि गोनांबावसो। बुंखे माहाजोन होनो आरोना बेखौ। बुंखे माहाजोन होनो। आंना थब्ला थब्ला माहाजोन मिथिबाय। ओइ। बैसोर बे। मैथा बे अखा हानायाव मैथा जायो गोदाव सोराव मैथा नांला सोर बाबा मोननो हरनो बाजाराव थांनायाव। सामब्रामनो। फैसा आंनावबा फैसा गैगोना गैलाथाय र' र' आंबा सामब्राम सामब्रामानो दंखायो सामब्राम गुफुर सायग्रोलाय दे नाया र' जाथ'सिगोनदां बन्द खालामदो।